टाइम पास खालामसै जाखांनानै उन्दुनायनि सिगां सिगां दसे लाइभआव रायलायदिनि सोर सोर मा मा ओंख्रि जाखांखो सोर सोर मा मा ओंख्रि संखो दसे उन्दुनायनि सिगां सिगां दसे रायलायलायसैलाय ना मा होनो लोगोफोरखौथ' जयेन जाफैदो दसे खोरखि खेवदों आं लोगोफोर खोरखि बिराद गुसु बार फैयोना खोरखि खेवबाथाय फांखा होनांलाया जे खोरखि खेवबाथाय गुसु एकदमबारे आरो सोरांसेबाथ' बिराद मोजां गोजाङोसो 12थासोबाथाय खोरखि फांनांगौ गुसु नङाबा गोजांलायो अखा हानो हागौलै थिग गैया दा जोमै जाहांदों एसे एसे जि मोजां फैखायो बारानो गुसु एसियाबो हाखायालै लोगोफोरा एकदमबारे खोरखि खेवनाय लोगो लोगो आंना न'आ हाग्राबारि गेजेरावलै लोगोफोर ओंखायनो बिराद गुसु बार फैयो बे बेक साइडआव साल बागान दङ सालबारि बागान बिराद मोजां बार गुसु फैयो बेनि थाखायनो नेटानो माबा डिसकानेक्ट जाब्रबलाबायनायलै नेटानो थिग नङालै थाबथाबायसो थाबाय नेटानो स्ल' जाबाय न' सिङावबाथाय स्ल' जायो पास मिनिट जालायलायबाय जों दा सानैल' नायदोंबा जानांगौ जोंलाय जेब्रा कमेन्ट हरदो लोगोफोर रायलायलायदिनि एसे गोलोम बोथोरनि ओंखाम जाखांनायनि गोबाव जाथारबायमोन आं लाइभ फैयैया इउटुबाव बारा गोबाव होआ आधा घन्टासोल' होगोन लाइभ आधा घन्टासोल' थागोन ओमफ्रायबाथाय उन्दुनोसै जाखांस्लाबनाय उन्दुबा एसे उदै सानाय मोनोना हामा जाखांस्लाबनाय उन्दुनो ओंखायनो आधा घन्टासो लाइभआव थानानै जिरायनानै उन्दुनोसै 5 मिनिट थांबाय
5 मिनिट थांबाय 25 मिनिटाव हराय लागाव दुमफ्ला उन्दुनोसै थाम्फै सुरबायलै माथो खोरखि नै सोरबा खोरखियाव सोनारबाय आं गैया गुसुखा बारा स्रे स्रे एकदमबारे सोर सोरनि न'आ बायदि खोरखिखौ बार गुसु गोजांलायनाय जायो लोगोफोर खोन्थाहरलाय आंनाथ' गोजांसै बावलानो दसे थाबानो दा बोरै जाखो 10थासो जाबाय दाना जै 11:30 12ता बाथाय खोरखि फांनांसिगौसो गुसु गोजांखायोसो दा बिराद गुसु बार हाबफैगासिनो बे खोरखिजों बे बेकसाइडनि खोरखिजों इन्टारेस्टार खोरखि खेवना उन्दुनो आंना नुवा लोगोफोर फुरा फ्रेस बार फैयो आरोना खोरखिजों फांखानि गोनांथियानो गैया खोरखि मोनसे खेवबावबाय आं हं बार हाबथारजोबथारथोंसै मोनथामखौबो खेवबाय आं खोरखिखौ रुमा थान्दा जाखाबायसो बेयाव सोरबाफोर कमेन्ट हरदोंबा आंनाव जाखारफैयाखैसैलै लोगोफोर थाम्फै फैबाय थाम्फै दस मिनिट जाबाय बारा गोबाव गैला आधा घन्टाया 20 मिनिटल'सै 20 मिनिट थानानै ओरै उन्दुनोसै 10 मिनिट जाबाय 20 मिनिटल' थानोसै
जाखो लोगोफोर खबर हरदो दे एसे रायज्लायदिनि हारसिङैबो जाम्बा बादि मोनोलै एसे कमेन्ट हरबासो एसे रायज्लायनो इन्टारेस्ट मोनो योगा खालामसै एबारनो रायज्लायनानै आखाइयाव हमबाय ओरै हमबाय थाबाबो आखाइ रुमायोब्रा ओंखायनो स्टेन्ड बादि आराम दलद दोनबाय आं लोगोफोर मबाइलखौ बोथोरा खोमसि अखा हाहां जाफिनबायलै आलदा रोखोमनो बाहेरायाव बोरै जाखो बाहेराथिं नायनाय लोगोफोर खोरखि खेवना खोरखि खोमसिथारनि बारा ओरैबायदि गुसु
मावग्लुंजोब्बाय नै बारा माबायदि ओमफ्राय दालाय हर बारा माबायदि बार बारदों बरियाखा आखाइ रुमायब्रा आखाइ हमबाय थाबाबो नायलाय लोगोफोर बारा बिसिबां स्रो स्रो